गामिसिना ओमफ्राय नियाव हिन्जावा बानायगासिनो मा नाफामखौ दायो संगासिनो मोनसिगोन ना नै जाया नै तलगफोर बरलाय लोगोफोर दिन गोदान भिडिअ तलगफोरनि फाइनालि हुम दिनै सुदार नैफोरखौ नै हिफ्रा दिनैसो सुदो तावां हिफ्रा तावां सेलाबासनि नै हाद्रिफ्रा लोगोफोरनि नैबे जाबाय बेगा फुरा फुरलाफुरि एसे जिबाय गेलेनाया ओमफ्राय नै जा हिन्जावा नै बिराद मावथि हिसुनो एक्सपार्ट माला संनाय आरो हिसुनो एक्सपार्ट दै जा हिन्जावा मोजां बेखौ आं बाख्नायखायो आरोना बेलेगाव नङाबाबो आरो इनो खुद्रियाव बारा दे खुद्रिनियाव दाखालि साला ताव माय खुद्रि दिबि फट' थिखांनाय जाया बे आखं जायो फट' थिखांनायानो नांलायो बि फट' थिखांनाया जायाबानो खुद्रिखाया आरोना दोननांलायखायो फट' थिखांनाया जायाबानो बा गोजौ थिखांनांगोन गाय थिखांनांगोन दाखालि खिथालाय एक्सिडेन्ट जानाया मावा जानाय सानाया आयो लोगोफोरनि दाखालि गेलेनाया सेलाबासाव नै आन्थुआ मारै जादों बिनिया दा सागायबायबा आखाया सायाखै नैबेसो सायो सायोना आन्थुआ बिनो ना आरो बेलेगाव गैला बेनो आन्था लोगोफोरनि दायो सुगासिनो नैयाव दोङो साइकेल बाइक बिजिनो जायाखै नैयो जुथायाबो माइ जिदो नैनिया ओइ मा खालामनो बेफोर लाबाय जाबाय लोगोफोर मोनसे एडभेन्सार थानांगौ आरो ना एडभेन्सार माने मेम'रि थायो आरो माबा मोनसे जाबासो बेबायदि जादोंमोन 13,000 फुट गोजौआव गेलेदोंमोन ना जों गावनो बुंनो हागोन आरो नङा होमबा 13,000 फिट जोमैनि गोजौआव अक्सिजेन खम जायगायाव जोङो गेलेदोंमोन आंनि हिन्जावजों जेब्ला जों हानिमुन राइड खालामदोंमोन ना जों उनाव बुंनो हासिगोन आरो ना दायो माने बिसोरनि न'आव थांगोन ना न'आव दायो न'आव थांगोन माने नाफाम लायनांगौ नो नाफाम तलगफोरनि दायो जों थांनो ओंखारबाय बिहलानाव ने माने नैबे थार्ड टाइम ना आथिमंगलाव फार्स्ट सेकेन्ड आलासिनि थार्ड टाइम बिहलानाव आथिमंगल लायाना आलासि जाबाय माने दिनै सेकेन्ड आरो लोगोफोर नै दायो होलांसै जोङो पुरा खैराबारि ओमफ्राय खैराबारियाव माने मोननैसो खरस खालामनो दङ लोगोफोर नैबे जायगायाव जों सिगाङाव जों बिराद जयोमोन आरो नैयाव जों माने हाबा जानायनि सिगां माने सेंग्रा टाइमाव मथा मथि 2016, 17, 18 नैबे जायगानि बेस्ट प्लेसमोन लारियो गेम गैया बे समाव लारियो गोसोथोनायफोरजों एक्सपार्ट लारियोमोन एक्सपार्ट लारियोमोन एक्सपार्ट खोनाजाबाय माने बेयाव लोगो मोनाखैमोन आं गामिसिना ओमफ्राय ओइ जानि न'खौ नुहुरो बाय गोजानानो जायो तलगफोर दायो जों सिदा होलांसै खैराबारि लेट्स गो होनना बुङो दा मालाखो माने गाबोन एसे माबा दोङो फुजा दोङो बेनि थाखाय एसे आपेल आंगुर एसे लाबाय दे ओमफ्राय नै दायो थांनाय बेयाव दं दायो जानाय बैसो लांसै ने बिबनांफोर दङ ना मा लागोन नियाव लांसै ना नैबे स्पेसियेल जोंनि हाबखायो कानका रेस्टुरेन्ट नोंथांमोना फैबा हाबानो जाबाय खैराबारियाव फैदोंबा आरोना सोरबाबो खैराबारिनि होनबा खिथाहरबानो जाबाय दे नोंथांना बहा हाबो लेट्स गो जाबाय बजारा फुजानि नियाव लागासिनो माहाय फान्थाव मेखि लागासिनो नियाव फान्थाव मोखै बेनिफ्राय सिदा होलांसै बिहालानाव तलगफोरनि दायो सहैबाय बिहालानाव नै ओमफ्राय नै जा बेनिया बेफोर बरिया हिरु निजा बेफोर नै उनालाय दिनै सां थार्ड टाइम ना होनो जादों नै जोंनिया बिबना माइनो मा खबर मोजां ने माबा संदोनो मा संदो पास्ता दे जानोसै दे दिनै संनायखौ दिन थार्ड टाइम हाबानि उनाव आफ्टार वेडिं बिथांनि न'आव गाहाम मोनदों फैनानै गाहाम मोनाबा गावनाव फैनानै बिखिन जि गाबबाय गारा थांनायाव नै दायो बिबना जि बरिया नि माबा सेमफ्रेमनि आसार लाना फैदों नै माबा आरो चाटनि आरो दिनै बेयावल' नङा थार्ड टाइम आफ्टार वेडिं हाबानि उनाव थार्ड टाइम दिनै मुनलाइन न'आव नै जाबाय बाबु फुङा मोजां ना हेन्डसाम जादों माला नै बा खानायबो दोनना दा बेसेबांखौ फरायनाया सेकेन्ड इयार देखाव दानिया जादो दे बुं लोगोफोरनि नायदो मुनलाइन न'खौ नै हाबायाव मोजां देखायनो हायाखैमोन ना दिनै देखायबाय नै जा बिबना नै एखे ना डुप्लिकेट सेकेन्ड पार्ट जादो बरियानो सोरनि खुदै गदो जाबाय मेनु लोगोफोर सेमफ्रेम जानोबा माने बेखौ नोंथांमोना मा बुङो सपारि ना सेमफ्रेम क'क्राझारफोरथिं सपारि होनना बुङो आरो ना जोंनिथिं सेमफ्रेम थ' बेखौ जानोबा बेबायदि जाबानो जाबाय रेड चिलिजों
Kalani muk. Karani mukjo. Super. Aduh. Aridam. Nih, saya nih. Sarang sih. Deh. Kau. Dipung. Cak kau boleh. Pita. Ini main ini be. Napam nih. Napam daya lang nih sih. Udah. Ini bima. Oh, apa ya order? Oh. My favorite. Abi apa nih? Seseri favorite. Napam. Sering mentak aja nggak? Ini masih ya. Tasojeng. Nagaram nih. Nadeng. Nada tasojeng. Nadeng tasojeng. I guess ang mukliang cari. Ang mukci. Tasojeng nazeng tausau ini nama mukci ya. Tahu rasa seseri mukci ya. Kau makan mana be? Mama hari Ini pun beri mana ya? Ini ke? Tahu pergi nama tahu. Kau ni? Dia banza be? Di dalam sana nih. So dia banza. Tight nih. Kau malah ya? Apa ya unu pun ini jangan asin. So ni dah sohi baik. Pasta, rasa tapi ya. Bilang ni song nai. Bilang song nai. Ini Bilang song nai. rasa ni. Pasta. Udah gravy ya, boleh dah. Telepon dari no sohi baik. Ini dari ini orang Hindu apa ni kasih nama? Nafam. Nafam ke dari song kasih ni. Mencik ni. Man biber first time lah sini song ni ya. Biar muzak rak dah mobile yang song kena mobile mana recipe. Lihat ini song order. Oh, ini song order mobile. Berarti ni jadi mana nafam kau beri song order sini bah. Nih dah ya, pura modem baik. Ayai. Mami. Ser ni nafam malu favorite. Kau meklam menjawab yang ni. Ang ni best nafam mana boron ni fana best ni ya nafam. Oma nafam zikizio oma ada tasu bitung furai. Kudi kau mana? Ada zikizio bifra best tar dalam Song tak. aku dikut coba sih. Nak song modem ni. Tar bakal menang sepeda. Ayai, nih saya biam tadi. Hinjau ang ni. Tar bakal menang sepeda. Tolong pun nih, dasan di. Ready jaga sini. Ready. Tentang mana lu ya? Kau kalam le, nah. Kan lu dia sana murun. Kai mana ni ke? Kai mana zana ya? Saya menam nih mana guys, menam nih mana bunga. Kai ini. Kai bis kuarin test ni kai kasih siam sok nama apa? Todo sih nonton zansi. Tolong pun nih, yang sana yang jipas nih, sakin sih. Nih. Saya kom jawab ni. Baik lu song kata bat medis sana. Ardu. Dengar. Tasu arna boroni tradisional pura. Mitingga jeng somondo गोनां मैगंफोरा मिथिंगाजों सोमोन्दो गोनां 네 나팜 Mawid. super boriya loh Pas time song nai sedih. Mawid. first time best super best 그가 kom मेजेमबो आरो बे माबायाबो Mukanya mantak aja ya. Naki मोजां गारा saya. नाखि थायोना देग्लिनाय ना खर'फोरखौ मोजां मोजां गाराबा. माइ जागौसै Iya, saat nunggu saja pas nunggu son. माहाय लानि Is menjalani kusia. Nih. Yes. Tolong buat biar silap ini video ah. Tadi dah yang undu wasina. Tadi jabat ke next day. Tolong buat नोंथांमोना गिveaway बाहागो लानोबा लोगोफोर आंनि फेसबुक थांबानो जाबाय दा लोगोफोर बेनि लिंकआ लोगोफोर डिसक्रिपसनाव दङ आरो ना नोंथांमोना लोगोफोर जाय गोसो थांनानै बादायहैबानो जाबाय नोंथांमोना दखना देरनोबा आरो ना नोंथांमोननो बैसागोनि लोगोफोर दखना नांगौबा सिख्लाफोरनो दै आरो स्पेसियेलि आरो बयसफोरनि थाखाय एसे आलादा जागोन बयसफोरा देरहादोबा जायखिजाया बयसफोरनि थाखाय सार्ट जागोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ लुगैदोंबा बादायहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव लोगोफोर दोङो बे गिveaway भिडिअनि लिंक फेसबुकआव लिंकफोर दे दासान्दि 1300 मानसिफोरा कमेन्ट खालामखाबाय माने 1300 जन मानसिफोरा बारायखाबाय थ' नोंथांमोना बारायनोबा बारायजागोन आरो ना मानोना जायनि सम लोगोफोर बेनिया माबा फैगासिनो बेनि जे माबाया फिथाइ गिveawayनि रिजाल्ट फैगासिनो लोगोफोर दे दा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो बाय बाय